गायदेयाखै आरो लायमोनाबो अबाव माने रुमाव फैयाखै लायमोनाबोआ बेसेबा गरम मोनदोंनो बेनिखायनो दुगैदों ओमफ्राय गायदेयाबोआ बेसेबा थान खिनो ओंखारदोंनो खिनो थांदों बियो ए खिनोसो थांदों बियो औ मानसियानो बाराद्राय बानलु गोरान जायोना ओमफ्राय आरो आसार जायोना बेनिखायनो उदैया गाज्रि जादों खोना मानसिया मार बानलु गोरान जानो हागौ आरो आसारबो जानो हासिगौ बियो आसार जानानै मार मोजां मोनखायोनो गायदेयाबोआ ओमफ्राय जोंहानि आसारखौ मार गोथाव मोनदोंनो ओमफ्राय सोंबाय थादों बोरै बानायदों होननानै ओमफ्राय आरो आङो बायनासो लाबोदों जोंबो बारा मोजाङै बानायनो रोङा होननानै आसारखौलाय रोंगौ बानायबा आङो एबार बानायासैना आङो र' ओमफ्राय आब' नोंनिया बिखुनजोफोरा जोंहानाव आलासि जानो फैगोन होननाया फैमारगोन नामा औ माथो फैयोनो फैयोबालाय फैथोसै आरो लायमोन आब' गायदे आगै थानायावनो फैबा मोजांसो मोनगोन आङो लायमोन आब' आरो गायदे आब'आ नोंनि बिखुनजोखौ मा नायनो लुबैखादोंनो औ बेनिखायनोथ' बिसोर थानायावनो फैबा गाहाम जागौमोन आब' र' मोनसे बाथ्रा बिसोरो फैबाथ' जोंफोर बिसोरनो माबा माबि होनांगोन खोनालै माने माबा माबि माने बेलेग होआबाबोथ' दख'ना गांसे होथारनांगोनलै ओं नंमारगौथ' दख'ना गांसे होथारनांगोन बिसोरनो जोंनाव फैफेराखैना आरो लैथोसि आगैया फैफेरदोंबाबो बेसोरा सिगां जेबो मोननाङामोन जोंफोर जेबोखौनो बायना हरनो हायामोन ना औथ' आरो होमबालाय दख'नाफोरखौ बायना दोननाया मोजां जागौमोन माला फैगोन मालाबा फैगोन माथो मोजाङैबो खिन्थायाखै देलाय खेबसे सोंहरनाय फन खालायनानै जोंफोरा दख'ना बायनायनि खोथा दङना र' होमबालाय फन हरनाय नायनि आङो देलाय हरनाय हेलौ मा खालायदों दङ ओरैनो मा खालायबावनो इउटुब नायदों ओमफ्राय नोंसोर फैनाया कारेक्टमार ना औ ओमफ्राय मा बारै फैगोन मोजाङै खिन्थाना दिनै मा बार दिनै बुधबार आरोलै होनबालाय रबिबारै थांगोन दे दे होमबालाय मोजाङानो जागोन दे रबिबारैनो फैमार आब' रबिबारैनो फैनो हो होमबानिया जोंफोर सनिबारै हाथाय ना सनिबारै दख'ना बायनो थांनो हागोन जागोन दे रबिबारैनो फैगोन नों होनबा नोंसोर रबिबारैनो फैमार दे रबिबारैनो खाथां खालायखा ओमफ्राय नोंसोर आइमोननोबो खिन्थाना दोनखा आगै लैथोसिमोननोबो दे जागोन दे ओमफ्राय नोंनोलाय आं मा लांनांगौ दायो जेबो नांलायालै आंनो जेबो लाङाबाबो आङो नोंनि थाखाय चकलेट लांगोन र' इस आङो इनिखाय गथ' गोरलै आरो गथ' गोरलैयाल' चकलेट जायो आरो गेदेरफोराबो जायो जानायालाय थेवब्लाबो लाग्रोनांलाया खोनालै माने नांलाया खोनालै लांगोन दे दे जागोन दे लाबोनो हागोन दे होमबालाय दा दोनथ'नोसै उनाव रायज्लायगोन दे होमबालाय रबिबारै फैगोनबालाय होमबानियालाय मोजाङानो जाबाय दे न' जोंफोर होमबानिया सनिबारै ज' हाथायाव थांनो हागोन गासैबो औ आरो गायदे आब'नोबो गांसे बायना होनांगोन ना बिखौबो लांफानांगोन ज'नो थांगोन जोंफोरा जमानो हिट जासिगोन ना माबा हाथायाव बायाबाबो दखानाव बायहैबाबो जागोनथ' दखानावबाबो जायो दखानावबो मोजां ओंखारो ओंखारनायालाय नङाबा जोङो गाबोन बायनो थांगोन दे दखानावनो दख'नाखौ हाथायाव थांलायला खोना जायो बिदिबाबो मालाय चार्जाबो 99% दंखायो मालायबा मबाइलखौ चार्जानो होबाय थायो चार्जखौनो जोबनो होआ बास आंनियावबो जुदि बेफोरबायदि गंसे स्क्रिन टाच मबाइल थानायमोनब्ला होमबानि आङो कत' इउटुब नायबाय थानो हागौमोन जानाय लोंनाय कार्टुन भिडिअ आरो थाइजौ आसार बोरै बानायो कारजि आसार बोरै बानायो ओमफ्राय अमा बेदर बोरै आसार बानायो बेफोरखौ आंहा कत' नायबाय थानो हागौमोन ओमफ्राय आङो इउटुबाव नायै कतक दालागै सिखायनो हागौमोन आपेल मबाइल गैयाबाबो बेफोरबायदि गंसे मबाइल थाबाबो जासाबगौमोनलै रखरा अमा बेदर जानाय नायनि र' इउटुब नायबानो माथा गरम जाखायो आङो मानो होनबा बे मोनसेखौ नायनो देनाय एसेबां मोजां भिडिअ जेखि जाया जानायखौनो बोना नायनोसै आं अमा बेदर जानाय बा अमा बेदर जानाय होनना लिरना होनायखाय थैसोबायहाय दानिया नायदो अमा बेदर जानाय बेसे नायनो नायबाय था उदैसो मन'नो ओंखारबायलै मान गोथाव बेथो आं जुदि अबावबा बेफोरबायदि मबाइल गंसे मोनोना सानफ्रोमबो इउटुब नायबाय थागौमोन आं सानसेया ओंखामखौनो जालायामोन खोना आं मालाबा अना खानानो गायदेयाबो मबाइल नायनो लुबैसो
नङाबा गायदेनो गंसे मबाइल बायना होनो नामा? आपेल मबाइल बायना होआबाबो ओरैनो बेफोरबायदि सिम्पोल मबाइल बायना होनोसैद' गंसे 10,000 12,000आव मोननाय बायना होमारनांगोन गथ'नो नायनाय अनाखानानो। गायदेया बादुलिबाबो मानसिया मोजांथ'। गोसोआ बेसेबा मोजां गथ'निया। बै खेबसेबो गायदे आगैया फैनायाव आं मार गोसाथार लोमजादोंमोन ना, अब्लाथ' जोंनियाव थाइसेबो फैसा गैयामोन। बेसेराया बोरमा फाननाय नामा फैसा दङमोननो, आंनोनो होजोबदोंमोन हस्पिटालाव थांथो होननानै। ओमफ्राय हामदोंबो आंहा गायदेनि फैसाजों हस्पिटालाव थांनायनिफ्राय मोजांबो जादोंमोनथ'। गायदेनि फैसाया नङामोनबा आंनिया गोदान लोमजानाया बांद्राय जाबावगौमोन खोना। गायदे आगै आरो लाइमोन आब' बिसोर सानैया नङामोनब्ला जों दाहालागै खिजानिबा मा जागौमोन मा जायामोनबा जेबो फाथायानो गैया। जानोसो लुबैसोबाय, एबार चिकेन जानाय नायनि र'। दे नायबाय था नोंहा। औलै आब' जानाय लोंनाय नायगासिनो र'। जा मोजां मोनखायो आङो जानाय लोंनाय नायनो। ओमफ्राय दसे उनाव थाइजौ आसार बोरै बानायो, थाइगिर आसार बोरै बानायो नायनांगोन। दे नायबानो जाबाय। औ आब' नोंसानाव फैनायावनो नायना लाखानि र', नङाबाथ' न'आव थांबा इउटाबखौनो नायनो मोननाय नङा, मबाइलानो गैया आंहा। दे नाय गायदे आगै। इसोरा जा खालामदों मोजाङानो खालामदों दे। जुदि खाजानाखौ बिबारि मोना मोनाबा दाहालागैथ' आइया गनायनानो लानाय नङामोन। आंहा अबावबाफोर गानलांनो माथो गस्लायानो गैया जादोंलै। गस्लाल' नङा लंपेन्टबो गैया जादों। गाबोनफोर नङाबा बायनो थांनांगोन र'। ओइ आदा बिबारि बाजै लाहानाव आलासि जानो थांनायाव गानलांनो थाखाय आंनो दख'ना गोदान नांगौमोनलै। ए नोंनालाय माथो दख'ना दंखासोयो? दङबाबोथ' आङो बेसां गाननो दोननाय बे गानबाय थानाय दख'नाखौनो। आंनो दख'ना गोदान नांगौमोनलै। हा दुर्गा फुजायाव बायनो हागोन दे दख'ना गोदान, माथो एबार दुर्गा फुजा जागोननो। है माबा दुर्गा फुजानिया बेलेग आरोलै, दुर्गा फुजाया मास मोननैयानो दंबावो। फैसा बारा गैयालै आंनियाव आगै। दा आंनियाथ' गस्ला लंपेन्टानो गैथारा। दा आङो गाबोन थांनोसो नागिरदों र' बायनो। गावगाया हले गस्ला गोदान लंपेन्ट गोदान बायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आंनो हले दख'ना बायना होआ आरो। फैसा गैथारा जादोंलै आगै। आइनियाव बियाखै मानो, आइनियाव फैसा दंखोना। धै आइनावबो गैयानो, आं बिदोंमोन गैया जादोंनो माबा फैसायानो। आफायाबो दरमाहा मोनथ'वाखैनो, फैसा हरथ'वाखैना। औलै। दे आङो गाबोन माबा मोनसे खालायगोन दे। जुदि आङो गस्ला लंपेन्ट बायखांनानै जुदि फैसाया आग्लायो अब्लाना नोंनो गांसे लाबोफागोन दे आङो। लाबोमारदे आदा आंनो। देलै दे जागोन दे लाबोगोन दे आङो, मायबा मोनसे खालायनाबाबो लाबोथारगोन। होनबा आङो दख'ना गोदान मोनलायसिगोन। इहु इहु बाजै लाहानाव होनबा आङो दख'ना गोदान गानलांनो मोनसिगोन। इस नायनाय। मालायबासो दख'ना बिबानो मोनो। दख'नाखौलाय आंनोबो नांगौ जादोंमोन, आंनियाथ' दख'नायानो गैया। नाथाय आङो जेमान आदा आदा होननानै बिबाबोथ' आंनो होनाय नङाना। मानो होनबा आं जेमानबाबो रुवाथिसो। जेमानबाबो निजिनिया निजिनिखा आरो गुबुननिया गुबुनखा। आंखौ जेमान आगै आगै होनबाबो आंखौथ' असे बिनानाव बायदि अनथाराना। आंथ' जेमानबाबो रुवाथिसोना। आरो आंखौलाय मानो निजिनि बिनानाव रखम अनलाबायनो, आंथ' रुवाथिसोना। जोंफोरनियालाय मा खाफालानो गाज्रि। आंबो नोंसोरनि बायदि गावनि बिमा बिफा बिदा फंबायजों बिदिनो अनज्लायना थानो लुबैयो। नाथाय आंहा खाफालानो गाज्रि। रुवाथि थायाबा माथो ओंखामखौनो मोनजानो नागिरा। बिमा बुरियाबालाय बेसे मावना जाहोनो। बिदाफोराथ' बेफोरबायदियानो, बिफायाबोथ' बेमारावनो गोलैना थायो। ओइ गांजेमा गोसोम रानि, साहा फुदुंनाय जोंनिया। ओमफ्राय गांजेमा गोसोम, आंनोबो मेगि पेकेटनि बानायना होनाय, मेगि पेकेटनि लाबोना दोनदोंमोन आङो। जागोन दे। ओमफ्राय आदा आंनो दख'नाखौ मा कालारनि लाबोनांगौ मिथिगौ ना? मा कालारनि? पियाज कालारनि नङाबा ब्लेक कालारनि नङाबा गलाब। देलै दे जागोन दे आंनि पियारिसि बेहेना। उन्दुवाखै, नोंखौनो गोसोखांबाय थादों आङो। नंगौना सना, आंबो नोंखौ गोसोखांगासिनो, आंनि बिबार सना। इसोर सना बुंबा बोरैबा मोनखांलायो। ओमफ्राय नोंहा आंखौ गोसोखाङा आरो उन्दुनायनि सिगां? खांलाया जायो आरो सना,
नोंखौनो गोसोखांबाय थायो आङो जानाय मानि लोंनाय मानि खामानि मावनाय मानि अबावबा थांबाबो नोंखौल' गोसोखांबाय थायो आंनि थाखाय फाग्ला जाबाय बियो आंखौ गारनो हानाय नंला बियो इमानथ' आंखौ मोजां मोनला नोङो सना आंनि सना आंनि मनु नोङो आंखौ बेसां पारसेन्ट मोजां मोनो खिन्थानाय आं नोंखौ हाजार% मोजां मोनो नोंलाय आंना आं नोंखौ बुंनो थाङोबा लाख पारसेन्ट मोजां मोनखायो आं नोंनो दा बोरै फोरमायनो आं बुहुत मोजां मोनदों आं नोंखौ मालै नोंनि मबाइलाव सोरनिबा सिख्लाफोरनि मेसेज फैदों नामा माथो क्लुं क्लां गाबदों नायनाय सोरनि मेसेज र' नायनि रावनिबो नङा सना एडसेन्सनिसो नोङो आंनो स्क्रिनशट मारिनानै दायो WhatsAppआव हरबानो जाबाय बा नोङो तारमाने आंखौ फोथाया आरोना दे जागोन दे आं WhatsAppआव हरगोन दे स्क्रिनशट मारिनानै फोथायनायालाय थेवब्लाबो गिनाय मोनो आरोहाय नोङो मोजां मोनाब्लाबोथ' बिसोर थंगालि सिख्लाफोरा नोंनि नाम्बारखौ लानानै नोंनो हरनोबो हानाय ना नोङो मानसिया हेन्डसामथारना हरालै रावबो नाम्बार लायाखै आंनि नोंनि बिबारि सनाया खिन्थु मार कारहाथारदे इस ओइ आब' मा दाबो रायज्लायखायाखै ना मायो माबा दहायनिफ्रायनो टेव रायज्लायगासिनो खायसो नों उन्दुनोबो हाया माबो हाया माबा उन्दुनायफोराव दिस्टार्बनो खोनागोनलै बाल गथ' लासै बुं थै बेफोरखौ आं जेबो मोनथियालाय मा खारै दोनदो फना उन्दुनो ओंखारसोदों आंखौ रुलि दसे सम थांदो नों थांदो मा बुंदोंमोन नोङो नायाखै मानो बियासो गोदै माथो दिहुनबावदों आरो मा नोंनि बिबारि बेफोरबायदि खोनादोंमोन आं मा बिबारिनि बाथ्रा रायज्लायदों बिसोरलाय